गजोब्बाय बेबायदि प्रमदखौलाय आरो मा बुंबावनो बेहालाय गावनि सिङाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया। खुलुमबाय लोगोफोर, क'क्राझार थांनि एसे जायफोर मार्टियास फेमिलि बा प्रमद बर'जों गिदिंनानै मा जानाय बै न'खराव एसे हाबैनि बै सुबुङा पेरालाइज जानानै दं। प्रमद बर'जों बै समावनो गोबां गिदिंदोंमोन, गोबां खारग्लुंदोंमोन, गोबां मिटिङाव जानायावहाय स्पिचआ बेनो होयोमोन। क'क्राझार ओनसोलाव बहा बहा लांनांगौ, बहा बहा गामि खना खनला हाबनाय बेफोरावहाय दोबथिंदोंमोन। बै सुबुंनि न'खराव हाबैनि आं दिनैहाय एसे गिदिंहैनि। जिखियानो जादोला दिनै हाग्रामा महिलारि BTC नि चिफ बारग' चिफ ना बिथाङा दिनैहाय सेलिब्रेट खालामदों BTC एकर्ड डे ना। जाय हक बिथांमोना खुंनांगौ। जों नैबे BSC एकर्ड डे, BTC एकर्ड डे बा BTR एकर्ड डे बेखौबो फालिजोबनांगौ, गासिखौबो फालिजोबनांगौ। खारन बेफोरो गासिबो बर'नि थै जिउ दान होनानैसो एकर्ड जाजोबनाय गोजा दै। सोरबाया ओरैनो मोनदों होननानै बुङोबा बेयाव 100% भुल दं, गोरोन्थि जागोन। आं बुंगोन बावहाय BSC एकर्डआव मा दङ गैया आं बेखौ बुंनो थांला, BTC आव मा दं गैया आं बेखौ बुंनो थांला, BTR आव मा दं मा गैया बेखौ आं बुंनो थांला। खारन BTR आबो मोनसे जिउ दान होनानैसो थै जिउ होनानैसो मोनबोनाय मोनसे एकर्ड। आरो BTC आबो जोंनि बर'निनो सुबुं, बर' लाइमोनफोर रेप खालामजानाय, जिनाहारि खालामजानाय, गावथार जानाय, बुथार जानाय, नंखाय दायाव गावजानाय, बेफोरनि बिनिमयाव बेफोरो मोनसे एकर्ड जाबोदों BTC आबो। थिग बेफोरबायदिनो BSC एकर्ड 1993 ना, जेब्ला BSC एकर्ड जादों अब्लानि समाव बेखौबो BSC खौ ओरैनो मोनबोआखै। BSC एकर्डआवबो जोंनि बर' आइजोनि बा बर' लाइमोनफोरनि जिउ थै दान होनायनि गेजेरजोंसो नैबे मोनसे एकर्डआबो जाना थांदों। ओंखायनो जेसेबां एकर्ड जादों बेखौ खुंलांनांगौ आंनि मथेब्ला। सोर मा सानो बे बिनि बाथ्रा, उननि बाथ्रा। खारन मोनथाम एकर्डबो गासिबो जिनाहारि जालांदों, गावथार जादों ना, दुखु दाहा लानाय बर' रायजो राजाफ्रानो। जेखियानो जादोला आं बेखौ बारा बुंबाय थानो थांला गोलावै। दिनै रन्जन दैमारिनि बेलायावहाय एकर्ड जाबाय, दिनै हाग्रामा सार बुंनायफोरबायदि थिग बेफोरबायदिनो प्रमद बर'नि फारसे थांगोन बाथ्राफ्रा। दिनै बेफोरबायदि एकर्ड जानायजों दाया भुला मावदों, बयबो मावदों, सारेन्डारसो जादोंना, आखाइथ' देखायहैदोंना, आखाइ देखायनो। बिनि उनावथ' दाया जुदि क्षमा होनाय मोनसे थायाब्ला बोरै जानांगौ जाखो। जों जि समावहाय जेरैबायदि गुबुन हारिफोरा मुंख्लं जादों, बिनिबो रासिन गाज्रि जों बर' लाइमोनफ्रा, बर' आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों। जों आन्दलन समाव जेरैबायदि गुबुन हारिफ्रा मुंख्लं जादों, नंगौ जोंबो गुबुन हारिफ्राबो मुंख्लं जाजानो बा जों बर' आन्दलननि नामावहाय गुबुन हारियाबो मुंख्लं जाथों जोंबो लुबैया। जोंबो दुखु नांदों, दुखु मोनदों। खिन्थु बिसोरनिख्रुइ जों बर' लाइमोनफ्रा जे बेसेबां दुखु दाहाखौ लानांनानै बे एकर्डखौ लादों, नाथाय बिनि एकर्डनि गेजेरजोंबो, गोजोन गोरोबथानि गेजेरजोंबो दिनैसिमबो उदां जाया। बिनिख्रुइ देरसिन दुखुनांथावना मा थाबावनो हानो। दिनै बोसोरथामावबो प्रमद बर' मोना बेसेबां होंगो दोंगो, बेसेबां रंजा बाजा, बेसेबां खुसियै सेलिब्रेट खालामदों BTR एकर्डखौ। रन्जन दैमारिखौ बिम्बा खालि समावहाय दान्दिसेनि थाखायबो मानो लाबोनो हाया? दान्दिसेनि थाखाय मोनसे स्पिच होफैनो थाखाय मानो जेलनिफ्राय लाबोनो हाया? खारना मा? दिनै बिथांमोना उदांनो आरामै बिन्दास टेनसन फ्रि रन्जन दैमारिखौ जों दिनै जेलाव दोननो हाबाय, बा बिथांमोनखौ दिनै सोनानै दोनबाय। जों बिखौ नागारनानै जों माबोरै सेलिब्रेट खालामनो हानो BTR एकर्डखौ? बे साननाय दंना गैया बे प्रमद बर'नावलाय? आं बेखौ सानफ्लांनाय फैयो मालाबा। थिगै আছে, रन्जन दैमारिया दिनै जेलाव, हाइकर्टआव, दिनै सुप्रिम कर्टआव दिनै थांनो गोनां जादों। जि खामानिया दिनैहाय हाइकर्टआवनो जोबनानै थाङो, बेफोर केसा दिनै सुप्रिम कर्टआवसो गिदिंहैनो गोनां जादों। बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया होननानै आं सानो। जाया दाखालि जाय मानसिया दिनै उदालगुरियाव दिनैहाय रन्जन दैमारि गैयिनि थाखाय बेखौ दिनैहाय धरना बा स्टेटमेन्ट गोरा गोख्रों होनो गोनां जादों, ब्लेक डे होननानै मानिनांगोन होननानै बेबायदि बुंदों जाय सुबुंफ्रा। बिनि उनाव एगेन्स्टआव BTR आव
बिटिआरनिनो नैबे इउपिपिएल सरकारनि खुंथायाव थानाय इएम बिथांमोना बुंदों जायफ्रा दिनै सेलिब्रेट खालामाखै बिथांमोना सासे सानैयासो खालामाखै बेफोरबायदि बुंदों दिनै बे जायहा बुंदों नोंथांमोना दिनै रन्जन दैमारि सासे सागानगिरि एनडिएफबिनि फाउन्डार दिनै बिथाङा जुदि जियालाव दोननानै नोंथांमोना गाजा गोमजायै खुसियै रंजा बाजायै खालामबा नोंसोरनि गोसोआव रायजो राजानि सुबुङा मा सिन्ताधारा खालामगोन मा सानगोन गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा एसामिसफ्रा हारसाफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा दिनै मा सानगोन दिनै रन्जन दैमारिखौ जियालाव दोननानै प्रमद बर'आ दिनै बिन्दास इउपिपिएल सरकारा दिनै खुसियै माने रंजा बाजा दिनैहाय बिसोरो सेलिब्रेट खालामदों बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया होननानै हारसाफ्रा दिनै गुबुन हारिफ्रा इन्टेलेक्सुयेलनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे खोथाखौ सावरायलायदों अनलि बिटिआर एकर्डनि नैबे इउपिपिएल सरकारनि लिडारफ्रा येस मेन गोजाल' होननानै बुंनो गोनां बाध्यता जादों थ' लोगोफोर आं बारा खोथा बुंला बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोननो दान्दिसे खोन्थालांनि थ' खोनासंलांबाय थादो बे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलनो गदों दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जानानै थां दाबो मान गदिया रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयावबो टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय प्रमद खोथाखौलाय मा बुंबावनो बेहालाय गावनि सिखाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया दे